সহজভাৱে জীয়াই থকাৰ কাৰণে সকলো ব্যৱস্থা কৰি দিয়াৰ কাৰণে তেখেতে আগবাঢ়িছে। সো ময়ো নিজে প্ৰাউড ফিল কৰিছোঁ। गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। दिनैनि मोनसे भिडिअ आरो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। मोनसे समाव बड'लेण्डनि मुङै गारामा गावब्रालायनाय हख्रावग्रा मानसिया नै दिनै बड'लेण्ड बिर'धि खालामग्रा मामाजोंनो आखाइ हमलायनानै सरखार सोलिनो हानायनि थाखाय गावखौनो गाव प्राउड फिल खालामदों। भिडिअ'आव मा बुंदों जोंनि मानगोनां बड'लेण्डनि CM बिथां प्रमद बर'आ गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ नायनो थाखाय गुरैयै खावलायबाय। बड'लेण्डआ जाथ'वाखै होमबाबो जाबायखौनो होननानै साननानै लादो। आं बिदिखायनो CEM होनाखै CM होनखाबाय, चिफ मिनिस्टार। बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार मामाजों प्राउड फिल खालामगासिनो दं। खामानि मावनायाव बिराद मोजां मोनदों। जाथिनि सार्थखौ, जाथिनि साननाय हनायखौ बावजोब्बाय बिथाङा। नायदोल' भिडिअ'आव मा होनदों। 10 তাৰিখত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে নেতৃত্ব লোৱাৰ পিছত অসমত আৰু কিবা নিৰ্বাচনৰ কাৰণে বেলেগ এটা কেলকুলেশ্যন কৰিব লাগে, কিবা মেথমেটিক্স কৰিব লাগে বুলি একো কথা নাই। তেখেতৰ 20-25 বছৰৰ যিটো অনুভূতি আৰু অসমৰ ৰাইজক যিমান ওচৰৰ পৰা জানে, অসমৰ ৰাইজক হিয়া উজাৰি যিখিনি সেৱা কৰিবলৈ ওলাই আহিছে, ইয়াত আৰু কোনোবা এজন দুজন বিপক্ষত থকা মানুহবিলাকে মন্তব্য কৰিব পাৰে। অভাৰঅল সমাজখনত আজি যিখিনি মানে তেখেতৰ এই 2 বছৰত যিখিনি কাম কৰিলে, সেইটোতো স্বাধীনতাৰ পিছত কোনোদিনে ভাবিব নোৱাৰে। কোনো এটা বিষয় তেখেতে বাদ দিয়া নাই। অসমৰ সমাজ জীৱনক, জাতীয় জীৱনক, অসমৰ নাগৰিকসকলক যিটো ইজ অফ লিভিং, সহজভাৱে জীয়াই থকাৰ কাৰণে সকলো ব্যৱস্থা কৰি দিয়াৰ কাৰণে তেখেতে আগবাঢ়িছে। সো ময়ো নিজে প্ৰাউড ফিল কৰিছোঁ। মই ৰাজনীতিত আহিছোঁ, বাট মই আজি 2-2.5 বছৰ হৈছে ৰাজনীতিত আহা। চ' তেখেতৰ লগত কাম কৰি আমিও বহুত শিকিছোঁ আৰু বহুত প্ৰাউড ফিল কৰিছোঁ। भिडिअ'खौथ' नुबायना रायजोफोर, नुनानै माबायदि मोनखो गोसोआव? आंथ' बिराद दुखु मोनबाय। जाय थांखिया जोंनि हारा मोदोम थै जेरावबो हाबजोबनानै दंमोन, बे थांखिखौ दिनै थेर बेथेर जानाय बायदि मोनदों। जाय थांखिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो सिमां नुदोंमोन, बेखौबो बायफ्लेजोबनाय नुदों। आरो रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ बड'लेण्डनि मुङाव जायफोर होलांबाय, बिसिनि जिउ होनायाबो दिनै बेसेन गैयै बायदि नुदों। NDFB बिथांमोननि सिमाङाबो दिनै थेर बेथेर। बिथांमोनखौ जेरैबायदि थगायनानै दिनै BTR एग्रिमेन्ट खालामबाय, बे एग्रिमेन्टनि फिथाइखौ NDFB बिथांमोनहासो मिथिगौ। दिनै जायफोर बिथांमोनहा उदां अख्राङाव दं, बिसोरथ' दं बिसि फिसा, बिब' बिनानाव, बिदा फंबाय, जाथि बाय बाहागिफोरजों। नाथाय जायफोर जेलाव दं, बिथांमोननि दुखु दाहाखौ सोर खबर लादों? बिथांमोनहा बेसेबां दुखु दाहायाव दं? मा गोनांथिमोन बिथांमोनहा दिनै गाव गावनि गोजोन जिउखौ नागारनानै जेल खानायाव बेबायदि खस्थ' जिउ खुंनांगौनि थाखाय? दिनै बर' हारिखौ सिबिनो होननानै बिथांमोनहा ओंखारबोदोंमोन, नाथाय ससे लामायाव बिथांमोननि सिमांखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय। दा बे सिमांखौ सोर थेर बेथेर खालामदों नोंथांमोनहा दिनैनिल' खोथा नङा, सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दं। एसे सानै हयै आखायनो बयबो गाव गावनि थांखि फारसे आवगायनायनि लामाखौ लादो। दानिया फैदो सासे लाजिनो रोङै लिडार, जोंनि बड'लेण्डनि फरेस्ट मिनिस्टार। EMथ' होनला आङो, मिनिस्टारखौनो होनखाबाय, बड'लेण्डआबो जाखाबाय नालाय, जानायखौनो लाखादो। नायनि बिथाङा मा बुङो। माने लाजिनाय मोनदों बुस्थुआ। बर' समाजाव मोनसे बाथ्रा दं, दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो। दायनाथ' गैया नालाय, लेखा गोरों दायना। बिथां सारा सोरखौबा गोदान मुगानि दायना बुंदों, नाथाय सारालाय मा जाखो? साराबोथ' मोनसे समाव हाग्रायाव थाग्रा NDFBमोन। दा गावनि लोगोफ्रा माखासे जेलाव दङ, आरो सारा दा एयार कन्डिसन गारि, एयार कन्डिसन न', आरो सारिगिदिं एस्कर्ट पुलिस बेङो सारखौ। दा सारा बै जेलाव थानाय NDFBफोरनि थाखायलाय माथो सानखो?
ना बिदि लाजिदों होनबाय थानोसै सार एसे थाबैनो बेबस्था लादोब्रा बेसोरखौबो उदां अख्राङाव लाबोनायनि लाजिदोंल' होननानैथ' जायाना सार मानगोनां रायजोफोर गुबुन मोनसेया जाबाय केस थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख न'खराव होनांगौ मार्टियारफोरनि थाखाय बेखौ सरकारा इस्यु खालामबाय नाथाय जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ बेखौ गोबाङानो मिथिया दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जोङो जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बरननानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन बिथांमोनाथ' लाजिबाय दे नाथाय सारा मानो लाजिदियाथाय साराबोथ' लाजिनांगौमोन मानोना साराबो दासिमबो जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बख'नो हायाखै हादानाव थानाय बर'फोरखौ एभिक्सन खालामनो हादों आरो लोगोसेयैनो एनडिएफबिफोरनि थालांनाय रिहेबिलिटेसनखौथ' दाबो होनो हायाखै आरोबाव साननैसो सिगां बाथा सारखौ पुलिसा खाफिनबाय दा गोबां लाजिनांगौ बाथ्रा दंमोन नाथाय मानो लाजिदिया बा साननांगौआ बेसो जाबाय जाय हक दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ